हेलो गाइस नै दुब्लि बारियाव फैदोंमोन तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं नै मायाबो बेफोरबायदिसो जादों मायानो जाथाराखै सान्दुंबो गोसाथार मोदानदों केमेराया नै जायाखैनो माने नै सोरबा सोरबाथ' गायनोनो मोनबावाखैसो इनै जा गायनो मोनदों बेबो मायानो जाथाराखै माथो नै इनै गहपुर एरियायाव माथो मायानो जाथाराबा बोरै जानो भिडिअ खालामनायखौ मानसिफ्रा मिनियो माथो ये क्या हो गया ये क्या सुन रहा हूं मैं बिदिफोर मिनिबा मा जानांगौ जाखो देखायनो नागिरनायखौबो माइफ्रा ओरैनोबा जाजायाखै नै अखा गैयिनि थाखाय दुब्लि बारियाव फैदोंमोन एसे बेरायफैदोंमोन दुब्लि बारियाव बेसेबा गोबावनि उनाव गहपुरनि माइया जाथाराखै दै गैयिनि थाखाय अखायानो गैया नै माइयानो जाथाराखै माखौ जाबावगोन दा सरखारा अनगोना अनला गहपुरखौलाय देग्लाय बोरै जागोन बिदिजों बोथोरा नै सबायसो फोलाबायबाय एसे बेबो हाग्रायासो बाराथार माथो नै फुग्राफ्राबो बाजैमोनसो जिरायगासिनोसो नै सबाय खाग्राफ्रानो जिरायबायसो थाबाय हनै सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ मा हाजिरा होनो दे बिदियाव हाजिरा होथावनायानो नंथारा हनै दख्लाबसेल' फुदों नै नै दख्लाबसेल' फुथारदों हनै ओमफ्राय नै जिरायबायसो थाबाय हनै हाजिरा मावग्राफ्रानो मा जागोन दे लेकिन एक सेकंड नै सबाय फुगासिनो सबाय नै सबायाबो जोसोदों नै बिरादनो बिदि फुयो सबायखौ हाजिरा लगायनानै जोंनो माबा बेबसिदोंल' आन्था बुरखायना दोनफैदो साहाखौबो लाल साहासो लाबोना होफैबाय संख्रि साहा सान्दुं गोसाखाय संख्रि गोसा लाबोबाय बङालि बायहासो जोंनो संख्रि साहा होफैथारदों साथा लानानै फुदों नै साथा नै गरमथार नै सबायखौ बिदि फुयो खासिजों सबायाबो जोदों नै मोसौनोबो गांसोआ गोलाव गोलावथारनो हाना लांथावथाव मोसौआबो बिराद मोजां उदै बुंखागोन बेयाव हाग्राया नै सबायानो खम जाथारदों ओरैबो फुगासिनो दं आरो नै ओरैजायबो दंबावो नै सबाय बागान मैगं बागान माइ